नामा पेट्रुस दैमारि आं गोदो फैजेनब्ला नोङो माबामोन प्रसारकनि हाबा प्रसारकनि खामानि मावदोंमोन आं मोजां इसोरनि मुङै नोङो इसोरनि हाबाखौ खय बोसोर मावबोखो आङो गामियाव 7 बोसोर मावदोंमोन दे आखाइ खबनानै हो आरो बेलगुरि गामियावहाय 9 बोसोर खामानि मावहैबाय बेलगुरि गामियावबो आरोबाव खबबावदो दे दा बे गोथार बिदिनो खाथियाव फैनायनि गुबै उद्देश्यआ माबा इसोरनि मुङै माबा अनुभब एबा माबा मोन्दांथि दङब्ला जोंनो अननानै एसे फोरमायनानै बे गासै फोथायारिफोरनि सिगाङाव मिथिहोयोब्ला इसोरा आरो गासैबो बयबो जोंबो गोजोननाय मोनगोन अनजाग्रा बिदा फंबाय बिनानावफोर आङो बे साननैसोनि रिट्रिट लानायाव आंनि गोसोखौ हामजानाय मोन्दों आरो लोगोसे आङो दायो बे न'निफ्राय फैनानै बेयाव जफैनाय समावबो आंनि जेरबाया बेयाव माबा ज्रेम मोनबाय थादोंमोन बे ज्रेम मोनबाय थानानै माने थानोबो हाया मानोबो हाया बिदि मोन्दों ओमफ्राय दायो फैयै दायो मोजां मोनबाय जेब्ला नोङो बेमारिनि थाखाय बिजानाव दंमोन ना गैयामोन दंमोन जेब्ला नोंनि थाखाय हिलिं खालामदोंमोन बेनि उनाव नोंखौ सोर सोखाखो जिसुआ दे आखाइखौ जिसुआ बेनिफ्राय नोङो फोरबोनि मुङै एबा बे प्रग्राम लानाय सोमोन्दै फंनैसो माबाफोर नों बुंनो गोसो दं नामा बिनि थाखाय बुंनो गोसो दोङो दे बुं सा बे समावहाय दिनै बे प्रग्रामाव जे आङो 2005नि रिट्रिटखौ आङो गोसोखांबाय थायो आंनि ब्रादार फंबाय दिमालुखौ बे समाव आं मोनसे जाथायखौ खोन्थानो सानो आङो बे समाव जाथायखौ खोन्थानो सानदोंमोन खिन्थु आं खोन्थानोब्लाबो माने माबा सुबिदा मोननो हायाखै दिनै मोनबाय बे समाव आंनि बिसिया आङो बेयाव समाव गिर्जायाव फैनाय समाव बे सि बुनो थांदोंमोन सि बुनो थांनायाव गोब्राब बेयो अकस्मात माबा जानानै मा होनना बुंगोन बेमार बायदि जाब्रबनानै बे सिरियास थैनो गोनां बायदि जादोंमोन सिरियास जादोंमोन बे सिरियास थैनायनि समान जाबायमोन अब्ला बे समावहाय बेखौहाय बेयाव लाना फैबाय लाना फैबाय नोंनि हिन्जाव दंना गैया भालाय बेयाव गैला आंनि बिसिया दायो 9 बोसोर जानोसै सेप्तेम्बर मास मोनबोला दा गैला बै समाव बियो जेब्लानाखि एकदम गोब्राब बेमार जादों अब्ला बे समाव जोंहा फंबाय ब्रादार दैमालुआ बेयाव जब्राफोरनि थाखाय प्रार्थना खालामदोंमोन आरो प्रार्थना खालामनायनि उनावहाय जोंना दौरिया दंखायोमोन दौरिया स्पेसियेलि हिसाबै बेमारिफोरखौ नैबेयावहाय लाबोनानै मा खालामदों मिसा बुलि बावनानै बिसोरनो प्रप'ज होदोंमोन ओमफ्राय बे प्रप'ज होनाय समावनो आंनि बिसिया लोगो दै गोबाबाय होमब्ला आं बे समाव सानबाय बे फादार प्रप'ज दौनाया गबाय होननानै जेब्ला आं नायो दैयाव होमबा प्रप'जआ गैया गवाखै दैल' गबाय होमबा आं सानबाय माने बे समाव बियो जब्राया हामसिगोन होननानै आरो बे दिननिफ्रायनो बियो हामनानै गोबाव जोरनानै थाबाय बे जब्राया ओमफ्राय उनावसो बियो एसे माने केन्सार जानानै उनाव थैलांबाय आं गोसोआव फैयो बै समनि रिट्रिट लानायाव अब्ला बे बेमारिया दाहाय मोसागोन होननानै बे मोसानाय बुंनाय लोगो बे बेमारिया मोसादोंना मोसायाखैमोन मोसादों सोर मोसायामोन नोंसोरबो मोसादों दा दे मोजांथार अब्ला माबा बुंबावनोमोन बे समाव मोसादोंमोन आरो आंबो माने नुदों मोसानायखौ आरो लोगोसे बिदिनो गोबां मानसिफ्रा रंजानानै मोसादों आरो मोजां मोननानै दा आङो बेखौ माने फोथायनाया बे माबा दंबाय थायो आरो जेनेबा ना आङो खखना खालामनानै गोसो जायोमोन खिन्थु दायो आं बेखौ माने खखना खालामनो माने सुबिदा मोनाखैमोन आरो मालाबा समाव जेनेबा आङो बिदिनो माने मा होनना बुंगोन बे माबा प्रसार खालामनाय समाव खोन्थायोमोन आरो मालाबा समाव बेबायदि दिनैनि बे आरो बे दसेनि बे रिट्रिटआव माबायदि मोनदों मोजां मोनदों गोसोआव मोजां मोनदों आरो देहानि सोखाजानायखौबो सानायखौबो जाय बिखायाव नोङो आलौनाय ज्रोम मोनोमोन दे अब्ला बिनि थाखाय गोबोर आखाइ खबना होदो हामबायसै अब्ला गोजोनथोंसै बेनिफ्राय जोंनि गेजेराव जाय टेस्टिमोनिनि थाखाय
दहाय सासे गसंनोबो अननानै बिसिम फैनो हागोन माबोरै दहाय गसंनाय फाइजारि फैगोन दे नोङो नोंनि आङो दोहैयो गेजेरखौनो जनो हागोन दि हाया दिसो जाबाय थानायमोन गुरलुब मावबाय थाखायो बिखाया गुलुब मावो मा नाम सनामुथि दैमारि बे मण्डलिनिखा बे मण्डलिनिखा दे बुं बेनिफ्राय आङो गुलुब मोननायनिफ्राय बेयाव आर'ज खालामजाबायना बेयाव खालामजानानै ओमफ्राय बेवहा आंहा गोसोआ बिराद गुलुबा माबादि जायोमोन गुलुब मावबाय थानाय बिखा मावबाय थायो मावबाय थायोमोन प्रब्लेम नोंहा माबा मोनसे बेरामफोर दङ नामा प्रेसार हाइ प्रेसारफोर दङ नामा गिनाय बेमार दं गिनाय बेमार दं सोरखौ गियो नोंलाय मानसिफोर जमा थाबाबो गियोमोन आं मानसिफोरखौ गियो दाबो ओमफ्राय आरो दाबो थैनाय मालाबा समाव हरखाब माबाबाला मानसि थैनाय बा सोरबा माबा मोनसे बेमार जादों होनबाला गावनियावनो मोदोमा दल थाया गिनाय मोनो गिनाय मोनो सोरखौ भुतखौ गियो ना मानसिखौबो गियो मानसिखौनो गियो नों भुतखौ गिना गिया गियो मानसिया नोंखौ मा खालामगोन जेनेबा आंखौ नों हराव हारसिं ओंखारनो गिना गिया गियो हरावबो गियो सानावबो गियो सानाव ओइ बे मानसि थैनाय सोरबा लोमजासोदों गोसा जादोंबा बे माबायानो बिखायानो मावबाय थायो आदसा बे नों बेखौ गिनो नाङा इसोर दङ माने जिसुआबो गिनो नाङा बुंदों जेसेनाबो बुंदों गिनो नाङा आं नोंसोरजों लोगोसे दं इसोरा लोगोसे दं बेनिखायनो नोङो जेब्ला बेबायदि गियोब्ला गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन आरो गोजौ सेन्टारनि बोलो आंनि सायाव थाफैगोन बेखौ बुंबाय थायो आं बुङो लुकासनि पच्चिसफोरखौ बुंबाय था गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन दे बुंदो गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ आंनि सायाव थाफैगोन माने गोथार जिउ थाब्लासो जोंनि गिनायफ्रा गोजान जागोन इसोरनि बोला फैब्लासो जोङो गिनाया गोजान जागोन नोंनि बिखाया मा गुलु मावोमोन दा माबायदि मोनखो आङो दलर थाबाय दलर थाबाय नोङो मोजां मोनबाय बे बिखा नोंना जेब्लायबो गुलु मावनाय बिखा मावनाय बेनिफ्राय नोङो हाङा माबायदि जायोमोन नोंनियालाय गुसुं जायो ओमफ्राय गुसुं जायो ओमफ्राय आरो गसंबाला मोदोमखौ सिमाव नांबाय थाखायो दालाय मोदोमा सोमावाखै सिमा जाबाय माहाय दा नोङो सिमा जाबाय सिमा माने माखौ सिमा मोजां जाबाय सिमा दा सर' जाबाय सर'खौ सिमा होनो दिनैसो मिथिबाय आं सिमा माने सर' अयभास ना सर' जाबाय दा बिदि सर' दंना गैला मोदोम सोमावनाय आरो बिदि सोमावो नामा बिदि सोमावो बे नोंनि गोसो जाना सोमावना गावनो मावो आङो सिमावाबा थानो हाया सोमावबा थानो नों सोमावथारनांला सर' खालामनांला गाज्रि सर'आ गाज्रि ओंखायनो खायसे गाज्रि सर' दङ बे सर'आ मोजां नङा ना गाज्रि ना मोजां बे सर'आ गाज्रि गाज्रि होमब्ला नोङो बे गाज्रिखौ गारनांगोन दा नोङो बेबायदि सर'खौ नोङो गारनांगोन जोंनि गेजेराव गोबां गाज्रि सर'फोर दं खायसे गाज्रि सर'फ्रा जायखौ बुंथावा खायसे बेनिखायनो जोङो बिदि गाज्रि सर'फोरखौ ज्राब गारनानै मोजां सर'आव फैदो दे नों दा मोजां मोनबायना मोनदों दे हामबायसो दे आखाइ खबना होदो दे